खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि दिनै हादरनि गाहाय मन्त्रि महरै नरेन्द्र मदिया थामथि खेबनि थाखाय समायखिरा लागोन आरो बे समायखिरा हाबाफारिया दिनै मोनाबिलिनि 7:15 रिंगायाव राष्ट्रपति भवनाव जानानै थांगोन थामहिनबा राष्ट्रपति भवनाव जागोन आरो बे हाबाफारियाव बबे जायगानिफ्राय बबे हादरनिफ्राय आरो साबैसे गेस्टफोरा आलासिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लागोन नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायगोन रैखाथि बिफाना माबायदि जागोन बे समाव माबायदि रैखाथि बिफाना जागोन गोख्रों राहाजों मा फोर्सेस बेवहाय बाहायनाय जागोन दिनैनि 7:15 रिंगायाव हादरनि बिथां नरेन्द्र मदिजों लोगोसे काउन्सिल मिनिस्टारफोरा 7:15 रिंगायाव जे समायखिरा लागोन बे समायखिरा लानायनि माखासे रैखाथि बिफान आरो आलासि फैगोनखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मोनथिहोनो थाखाय आखायाव लादों खावसे घन्टानि उनावनो बे समाव हादरनि गाहाय मन्त्रि महरै जोङो नरेन्द्र मदिखौ मोननो हागोन आरो बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे समाव फोरमायगोन दे सोर आलासिया बाहागो लागोन रैखाथि बिफाना माबायदि जागोन बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों बे समाव गोख्रों राहाजों माल्टि लेयार सिकिउरिटि एरेन्जमेन्ट खालामनाय जादों बे समाव बे समायखिरा लागोनखौ लोब्बा लाखिनानै माल्टि लेयार सिकिउरिटि फोर्सेस बे समायखिरा हाबाफारिखौ नोजोर बोनानै आरो बेनि अनगायैबो 1100 ट्राफिक पुलिसखौ बे समाव बाहायनाय जादों थामहिनबा लामा डाइरेक्सन दिन्थिनाय आरो गुबुन रोखोमै बे ट्राफिक पुलिसफोरखौ बे समाव बाहायनाय जादों होननानै जोंनिसिम खौरां सफैदों आरो बेनि अनगायैबो 5 कम्पानिज फोर्सेस थामहिनबा गुबुन बिफाननि जे 5 कम्पानि रैखाथि बिफान बै रैखाथि बिफानखौ बे समाव दिनैनि बे अभारटेकिं बे हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै बाहायनाय जागोन होननानै जोंनिसिम खौरां सफैदों आरो बेनि अनगायैबो NSG कमान्डोफोरखौबो बे समाव दिनैनि हाबाफारि अभारटेकिंनि थाखाय बाहायनाय जागोन होननानै बुंदों टाइट सिकिउरिटि जागोन माल्टि लेयार सिकिउरिटि बे समाव एरेन्जमेन्ट खालामनाय जादों आरो बेनि अनगायैबो 1100 ट्राफिक पुलिसफोरखौ बे समाव बाहायनाय जागोन NSG कमान्डोसफोरखौ बे समाव बाहायनाय जागोन 5 कम्पानिज फोर्सेसफोरखौ बे समाव बाहायनाय जागोन आरो बेनि अनगायैबो ड्रोन्सफोर बिरबाय थागोन थामहिनबा ड्रोन्सफोरखौबो बे समाव बाहायनाय जादों आरो स्नाइपारफोरबो बे समाव अभारटेकिं थामहिनबा दिनैनि सानाव जानो गोनां 7:15 रिंगायाव जे जानो गोनां बे अभारटेकिंनि थाखाय बैफोर फोर्सेसफोरखौ बाहायनाय जादों आरो बेनि अनगायैबो 2 रिंगा थामहिनबा सानजौफुनि बेलासेनि 2 रिंगा जानाय लोगो लोगोनो राष्ट्रपतिनि साखाथि फाखाथि आरो हाबलांग्रा जायगाया गोख्रों राहाजों सिकिउरिटि थागोन थामहिनबा गोख्रों राहाजों बन्द थागोन आरो बे राष्ट्रपति सिं हाबलांनायनि थाखाय बादा थागोन सिकिउरिटि थागोन गोख्रों राहाजों चेकिं खालामनाय जागोन होननानै बाथ्रा बुंथिनायखौ बे समाव नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो दिनैनि जे हाबाफारि 15 रिंगा बे रिंगायाव जानो गोनां जे अभारटेकिं थामहिनबा समायखिरा लानाय हाबाफारि बे समायखिरा हाबाफारियाव गासै आलासि महरै 9,000 आलासिफोरा बाहागो लागोनखौ जोंनिसिम खौरां सौफैदों आरो बेनि अनगायै गुबुन हादोरनिफ्राय गाहाय मन्त्रि हादोरगिरिफोराबो बाहागो लागोनखौ खौरां सौफैदों बे समाव आलासि महरै बांलादेशनि प्राइम मिनिस्टार बिथां शेख हासिना बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो बेनि अनगायैबो सेशेल्सनि भाइस प्रेसिडेन्ट बिथां आहमेद
आहमेद आफिबाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो बेनि अनगायैबो श्रीलंकानि प्रेसिडेन्ट बिथां रानिल विक्रमसिंघे बिथाङाबो बे समाव हाबाफारियाव थामहिनबा दिनैनि जे वोटिंनि हाबाफारि बे हाबाफारियाव बिथांमोनाबो बाहागो लागोन आरो बेनि अनगायैबो मालदिभ्सनि प्रेसिडेन्ट मोहम्मद मुजिस बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो बेनि अनगायैबो खौरां मोननाय बायदिब्ला मरेशासनि प्राइम मिनिस्टार प्रवीण कुमार जगन्नाथ बिथाङाबो बे समाव बे हाबाफारियाव वोटिं हाबाफारियाव बाहागो लागोन आरो नेपालनि प्राइम मिनिस्टार पुष्पा कमल दहाल बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन बिथां प्रचण्डा बिथाङाबो बे हाबाफारियाव थामहिनबा दिनैनि समायखिरा लानाय हाबाफारि बे समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लागोन आरो बेनि अनगायैबो भुटाननि प्राइम मिनिस्टार बिथां सेरिं तबगे बिथाङाबो दिनैनि हाबाफारियाव बाहागो लागोन आरो मख'नांगोन दि बेरेखा दोलाबो दिनैनि हाबाफारियाव बाहागो लागोनखौ खौरां मोनदों आरो बेखौबो मख'नांगोन दि टीएमसीनि गाहाय बिथां ममता बेनार्जीया दिनैनि जे वोटिं हाबाफारि समायखिरा लानाय हाबाफारि बे हाबाफारियाव रोखायै बुंथिदों बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लाया होननानै बाथ्रा बुंनायखौबो जों नुनो मोनदों। नंगौ बे समाव नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों रोखायै फोरमायदों जे दिनैनि जे 7:15 रिंगायाव जानो गोनां जे थामथि खेबनि थाखाय हादरनि गाहाय मन्त्रि महरै समायखिरा लागोन हादरनि गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मदिया आरो बेजों लोगोसेनो काउन्सिलनि मिनिस्टारफोरा दिनै जे समायखिरा हाबाफारि बे हाबाफारियाव बिथांमोना बाहागो लागोन। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों रैखाथि बिफाना माबायदि जागोन आरो बे समाव सोर आलासिया बाहागो लागोन साबैसे बाहागो लागोन बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायबाय। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन, इमार्जेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फेसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, CT स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेमोरियल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।